हाबाफारि सोलिबाय थादों माबायदि नोंथाङा दावबायफैनानै माबायदि वेलफेयार बड'लेण्ड डिपार्टमेन्टनो आसाम गभर्नमेन्टआ 5 कोटी टाका होदोंमोन बाजेटनिफ्राय थुलुंगाफुरिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिनिनो 3 कोटी टाकानि खामानिया अलमस्ट जोबनोसै आरो 2 कोटी टाका दंबावो मोनबावनांगौ बेयाव मास्टार प्लेन मथे एमपि थिएटार जागोन अपेन मोनसे डायास 2000 सो केपासिटिनि सिङावनो जों प्रग्राम खालामबा जाहाथे आरो पेन्डेल सेन्डेल लुबाय थानो दरकार जाया बेजों लोगोसेनो मोजां बाथ्राया जाहैबाय मा आरोबाव देग्लायनि बाजेटआवबो WBDनि बाजेट हेडआव बेनि थाखाय आरो फैसा हमबावदों बे कन्टिनिउआस प्रसेस जागोन लोगोसेयैनो बयनिफ्रायबो गोजोनथावसिन बाथ्राया मा BTCIनि सेक्रेटारियेटआव जेब्लानाखि जोङो एसेम्बलि जदोंमोन आसाम एसेम्बलि बे समाव गावनि स्पिचआव बे बुंदों मा बे रायजिक समाधियाव बारस्लायलांसिगोन थारमाने स्टेट माबा आरो मेम'रियेल स्टेट मेम'रियेल जायोबा गासिबो स्टेट बाजेटनिफ्रायनो बिनि डेभेलपमेन्टआ जाहैजोबसिगोन थारमाने बियो मोनसे टुरिस्ट डेस्टिनेसनाव फैगोन आरो सासे गिदिर गिदिर लिजेन्डारि हिर'फोरनि जे मेम'रियेल ग्राउन्डफोरखौ जेरैहाय मोनसे रोखोमनि टुरिस्ट डेस्टिनेसन जायो स्टाडि खालामनो फैयो मायो बे बड'फायाबो फैनो थांगासिनो दं लोगोसेयैनो दिनै प्रधान मन्त्रिया बड'फानि स्टेजआव बिबार बावनाया खेबनैबा खेबथामसो जाबाय दिल्लीयावबो बावदों आरो गोदो माने एकर्ड जाजेननायनि उनावहाय फैबाबो बावदों आरो बेनि उनावहायबो बबेबा मोनसे प्रग्रामाव बावदों दा अमित शाहआबो खेबनैसो जाबाय दा बड'फाया दिनै नेसनेलि रिकगनाइज आरो बयजोंबो मिथिजानाय सासे दैदेनगिरि ट्राइबेलफोरनि थ' बेनि रिकगनिसना अल इन्डिया थांगासिनो दं बे हिसाबै मालाबा बेयो नेसनेल लेभेल रिकगनिसना जेब्ला कमप्लिट जाहैयो गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो बिनि थाखाय सिन्था खालामगोन दा मोनसे इनक्लुसिभ मोनसे प्रजेक्ट लानानै आरो दा जोङो जिखिनि फैसा मोन्दों बेजोंनो मावग्रोदों जथेस्थ' मोजां बयबो गोसो होनानै मावदों जिहेथु बड'फानि फारसे बयहाबो मोनसे मानिनाय दं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा 57थि जथुम्माया जागासिनो दं दिनैनिफ्राय अमित शाहआ 16 तारिखआव फैनो बाहाय फैगोन गिबि माने गाहाय आलासि हिसाबै फैदों जेला बेवहाय फैयोब्ला बिबार बावनायनि गासिबो प्रिपारेसनखौ जोङो खालामनानै दोनखाजोबनांगौ चिफ मिनिस्टारबो फैगोन जेला निस्सय फैगोन आंहा मोनसे आसा दं आरो गाव हेलिपेडबो बानायबाय हेलिकप्टारजों फैगोन जेला मोनसे सम लानानैनो फैगोन थ' बिनि थाखाय आं नायनो फैदों दिनैहाय कनस्ट्राक्सन वार्कआ बेसेबां प्रग्रेस दङ बेसे जोंहा मेइन गेटआ दाबो मा नांगौबाबो जोङो फ्राय अलमस्ट जोबनाय लामायाव दङ थ' बेखौ जोङो नेसनेल हिर' जे बानायलांगोन अल इन्डिया लेभेलाव ट्राइबेलनि सासे माने ओरैबायदि मख'जाथाव दैदेनगिरि बे मानखौ जोङो हैनो हागोन सानसे नङा सानसे दिल्लीयावबो हयथ'बा बिथांनि मुङैनो दिनै लामा माखासेफोरनि मुं दोननायनि बाथ्रा बा माबानि बाथ्रा बुंदों जेनेबा दिनै हमनानै लादो बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदों दा मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायलांबाय थांनाय सरकारा नाथाय मोनसेबो गेस्ट हाउसआ बिथांनि मुङाव डेडिकेटेड जायाखिसै थ' खालामनो हायोमोन आरो मोननैबो गेस्ट हाउसनि हयथ' द्वारकानि नङाबा इस्ट अफ कैलासनि जिखुनु मोनसे द्वारकानिखौ जुदि डेडिकेटेड खालामनायमोनब्ला बा बिनि मुङावनो माबाफोर दोननाय मोनब्ला मोजां जायोमोन थ' बेखौ दा जोङो नाजाबाय थादों आरो बड'फाखौ जों जेला गासै भारतबर्षआवनो एबा मुलुगनाङैनो सासे गोदोसोनाय हारिफोरनि मासिया हिसाबै सासे दैदेनगिरि हिसाबै जों जेला गायसनहैनो हागोन अब्ला जोंनि सिनायथि जोंनि मान मर्यादा जोंनि स्ट्रागोलनि जि बेसेन गासिबो फुरा जायो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।